Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ मेघालयनि गंसे फेक्टरियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। दिनै फुंनि समाव मेघालय ब्रेनिहाट 15 माइलाव थानाय बस्ता बानायनाय गंसे फेक्टरियाव अर खामनानै फेक्टरिया सेवहांगार जाजोबो। सर्ट सार्किटनि जाहोनाव बे अर खामनाय जाथाया सोमजियो होनना सन्देह खालामनाय जादों। पुलिस आरो अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै जाथाय थिलियाव थांनानै अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो हायाखैसै। उनाव फेक्टरिया खामनानै सेवहांगार जायो। बे जाथायाव रावबो जेबो जायाखैब्लाबो 70 निफ्राय 90 कोटी रांनि सम्पत्ति खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै टुइट खालामनायनि थाखाय आसाम पुलिसजों ग्रेप्तार खालामना क'क्राझाराव लाबोजानाय गुजरातनि एमएलए जिग्नेशनि जामिन बिनायखौ क'क्राझार बिजिरसालिया नेवसिगारदों आरो एमएलए बिथांखौ सानथामनि थाखाय पुलिस कास्टडियाव दोननाय जादों। एमएलए जिग्नेशनि उकिला फोरमायनाय बादिब्ला फैगौ सप्ता 25 एप्रिल समबारखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बिजिरना नायफिननायनि आर'ज बिलाइ गथायनाय जागोन होनना मख'नो गोनांदि एमएलए जिग्नेश बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै टुइट खालामनायनि हेंथायै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव एमएलए जिग्नेशखौ गुजरात पलनपुरनि सार्किट हाउसनिफ्राय आसाम पुलिसआ ग्रेप्तार खालामना क'क्राझाराव लाबोयो। मोनसे दुखुनांथाव जाथाय आसामाव बारहुंखा बारनाय आरो सारन्थाइ गावनायजों गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां न' बां सिलिंखार जानायजों लोगोसे मोसौ अमा मानसिनि जिउ खहा जायो। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि गंसे बर' नखराव सारन्थाइ गावनायजों माथाम मोसौ गाय जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला कसुगाव थानानि सिङाव थानाय मैनागुरि दुमब्रुगुरि गामिनि आबाद मावनानै आरो बन फाननानै जाग्रा खुदिराम नार्जारिनि माथाम मोसौ गाया थांनाय हरनि 10 रिंगा 15 मिनिटसो समाव सारन्थाइ गावनायजों खेबसेयावनो माथामबो जायगायावनो जिउ खहा जायो। आफगानिस्तानाव फिन बमा बेरफ्रुनाय जाथाय। आफगानिस्ताननि सोनाबारि कुन्दुजनि गंसे मस्जिदाव बमा बेरफ्रुनायजों सा 33 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गासै सा 43 सुबुंफोरा जखम जायो। कुन्दुजनि इमाम साहिब जिल्लायाव सोमजिनाय बे जाथायाव गथ'फोरखौ लाफादेरनानै गासै सा 33 गामियारिफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 43 सुबुंफोरा जखम जायो। इप्सु आरो बर' थुनलाइ आफादनि नुजाथिनायजों मैया इंलिश टिचार एस'सिएशनआ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों सावरायलायदों। बिएससिनि गाहाय मावफुं सोद्रोमा कनकेश्वर नार्जारिनि समाव बिएससिआ सा 400 इंलिश फोरोंगिरिफोरखौ कन्ट्रेक्चुअलाव थिसननाय जादोंमोन। गोलाव सम बिटिसि सरकारखौ इंलिश फोरोंगिरि गौथुमा गावसोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखाय गोबां खावलायबोसेयावबो जाफुङैनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों सावरायलायो। बे सावरायलायनायाव मिरु एबसुनिफ्राय गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। चिरां जिल्ला बिसानि गांसे गोख्रों लाइजाम। मिरु बिसाजों बयकट खालामजानाय गेमस्रि दैमारिजों खामानि मावग्रा महरगिरिफोरखौ लानानै मिरु बिसानिफ्राय सावरायमेल लिंनाय जादों। थांनाय माखासे सम सिगां जाना थांनाय गेमस्रि दैमारिजों बिसानि खोथा मोनाजासे माखासे चिरां जिल्लानि महरगिरि बिथांमोना खामानि मावनायखौ नोजोर बोनानै बिसानि नेमखान्थिखौ सिफायनानै मानियालासे बारग' खामानि मावनायनि थाखाय लोगोसे जिडि प्रडाक्शननिफ्राय ओंखारनाय गोदान मिउजिक भिडिअ बिनि सायाव गुवारै सावरायलायनानै गोख्रों राहा आरो थांखि लानो थाखाय गाबोन 24 खालार रबिबार फुंनि 10 रिंगायाव काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मिरु आफाद बिसानिफ्राय सावरायमेल लिंनाय जादों। बे सावरायमेलाव गासै जिल्ला आफाद बिसानि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि गासैबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायो। लोगोसे उन्दै गेदेर गोदान गोजाम महरगिरि बिथांमोनखौ गाबोन बे मेलाव जेरैबाबो बाहागो लाफैथारनो खावलायहरनाय जायो। लोगोसे चिरां जिल्लानि गासै महरगिरिफोरखौ गाबोन शुटिंखौ दोनथ'नो खावलायो आरो लोगोसे बाहागो लाफैयै महरगिरि बिथांमोनखौ गोख्रों राहा लानाय जागोन होनना चिरां जिल्ला बिसाया लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।